BPF हिसाबै अत्यन्त दुखु मोनदों मानो होनबा नोंथांमोना बयबो नुखादों थांनाय जेब्ला इलेक्शन कमिशना ड्राफ्ट मोनसे लिस्ट बरनबाय बेखौ नुग्रोमोना जोंहा मोनसे दाबि दंमोन आरो जों सानफ्रोमबो जोंहा मोनसे आसा दंमोन बिटिसिआव मोननै लकसभानि समस्ति जागोन खिन्थु थांनाय बाराव जों ड्राफ्टआव जिहेतु नुबाय जे जोंनि बिटिसिनि 6टा समस्तिखौ दरंनि गासै मोनबा समस्तिजों सोफानानै जेब्ला दरं समस्ति दाबाय अब्लानो जों सानसेबो जिरायालासिनो जों BPFआ जों माने मा होनगोन जोङो धरना होदों आन्दोलन खालामदों जों मेमोरेन्डाम हरदों जोंना मोनसेल' दाबि जे जोंनो जेरैखि जाया गोदो जेरै बिटिसि एकर्डनि स्पिरिट दंमोन आरो जिहेतु 2007आव जिखिनि ड्राफ्ट ओंखारदोंमोन जोंहा सन्देह गैयामोन जे जोंनाव मोननै माने MP समस्ति जाया होननानै जिहेतु ड्राफ्टआव बिदि ओंखारबाय ओंखायनो बेखौ बिबेचना खालामफिननांगौ जोंनि बे मोनसे न्यायज दाबि जेरैखि जाया जोंनो नांगौब्ला क'क्राझार समस्तिनिफ्राय मोनसे बिधानसभा समस्ति लाबोनानैब्लाबो जोंनो जोंनि बिटिसिनि 6टा समस्तिखौ मोनसे दाजाबदेरनानै 7टा खालामनानै जोंनो मोनसे उदालगुरि समस्ति होनांगौ जों बेखौ दाबि खालामबाय थादोंमोन जों आसा दंमोन बे जागोन होननानै किन्तु जों मैया जि फाइनाल जि लिस्ट ओंखारबाय बेवहाय नुबाय बिथांमोना जेबो खालामाखिसै जोंनि दाबिनायखौ एसेबो खोनासङाखिसै बिथांमोना जोंनि दाबिनायखौ ओरैबायदि जोंखौ माने माबायदि होनगोन ओरैबायदि गाज्रियै थगायदों जे बिनि नामखौ सोलायनानै जोंखौ बुरखायनो नाजादों आरो बिनिख्रुइ दुखुनांथावसिन जेबो थाया जों बेवहाय जोङो बे खेत्रआव जोङो बिटिसिनि सरकार प्रमद बर' बिथांखौबो जों दाय होनो लुबैदों मानो होनोब्ला जों BPF दोलोनिफ्राय बिथांखौ रोजा रोजा जोङो खावलायदोंमोन जे बिटिसि सरकार हिसाबै दिनै बिटिसिआव जिहेतु जों अपोजिसन दं नोंथांमोना सरकार दं जों जयै मोनसे सिद्धान्त लाजाया नामा जे जोंनो जे मोनसे बिटिसिनि सिङावनो उदालगुरि मोनसे समस्ति नांगौ बेनिफ्राय जों मोनसे रेजुलेसन फाथायहरनांगौ जों बेखौ खावलायदोंमोन किन्तु बिथांमोना हाजार खावलायसेयावबो बे खामानिखौ मावाखै बिथाङा नाटक भाबै बिथांमोना खैथामान धरना कार्यकुसि लादों आन्दोलन लादों ओमफ्राय बिथांमोननि मेल मिटिंफ्राव जों सोरनिबा स्टेटमेन्टखौ नुनो मोन्दों जे बिथांमोननो डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया मोनसे मेलाव बुंदों जे जोङो उदालगुरि समस्ति मोननाया जोंनि थाखाय सम्भब नङा मात्र नामखौ सोलायनानै दरंनि जायगायाव उदालगुरि होबाबो जागोन जों बिथांनिफ्राय बे जोङो माबाखौ स्टेटमेन्टखौ जों नुनो मोन्दों आरो बिथांमोना जेब्ला ड्राफ्ट ओंखारो बेवहायबो माने बिथांमोना होनदों जे जों खुसि जों जेरैबायदि लुगैदों बिदिनो जादों किन्तु जों मैया मोनसे ना दहाय फुङाव आं मोनसे नुनो मोनबाय जे प्रमद बर'आ सन्तुष्ट नङा बे मोनसे जोङो निउस नुनो मोन्दों किन्तु बे दिनैसो सन्तुष्ट नङा होननाया बे मोनसे नाटक होनगोन ना जाफ्लानाय होनगोन जों माने भाषा नागिरनानै मोनाखै आरो ओंखायनो आंनि मथेब्ला जोंनि बे मोनखानो गोनां जि मोननै लकसभा समस्ति जों बेखौ मोनैयाव जोङो दिनै आंथ' डाइरेक्टलि आं बुंनो लुबैयो बेवहाय दानि सोलिबाय थानाय बिटिसि सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारनि जथेस्थ' बेवहाय दाय दङ होननानै आङो बुंनो लुबैयो आरो सार बेजों लोगोसे नङा बेथ' बुरखायनायसो जाखादों जों दिनै जोंहा नामनि थाखाय जेबो बेवहाय दाबि खालामनांगौ गैया जोंना जाहैबाय जोङो बिटिसिआव जिहेतु जोंनो दा जेरै 15टा समस्ति होबाय MLA बे 15टा समस्तिया सेपारेटलि एखेबारे बिटिसिनि मोनब्रै जिल्लाखौ लानानै आरो बेखौ खालामनायनि बिनि स्पिरिटआनो जाहैबाय MPआबो जोंना सेपारेट जानांगौ दा बेवहाय MPखौ दरंजों सोफानायनि जेबो ओंथि थानाङामोन जों बेखौ लुबैदों आरो ओंखायनो बधय इलेक्शन कमिशनानो होन बा गभर्नमेन्ट अफ इन्डियानो होन निस्सय बेवहाय बिथांमोना बेबायदि खालामनाय थांखि नङामोनदां बेफोर गासिबो जोंनि आसामाव फैनानैसो बधय सोरनिबा नारसिननायाव मानायाव निस्सय जादों होननानै जों सन्देह खालामो आरो जोंथ' दासिम जों हारसिङैनो राजनितियाव आवगायगासिनो दङ डेफिनेटलि जों गेलेखानांगोन जों BPF दोलो हिसाबै जोङो फ्राय 2005निफ्राय गेलेबोगासिनो दं एब्लाबो जों गेलेगोन जोंहा बेखौ माने दोलोनि गेजेराव रायलायनानै जों थिग खालामगोन आरो मोजां जोंथ' सापर्ट लाखागोन जुदि सोरबाया जोंखौ सापर्ट होयोबा जों सापर्टखौ मानो लाया जोंहा जाहैबाय जेरैखि जाया जोङो BPF दोलो हिसाबै जोंहा बिटिसिआव खोब मोजां बेस दङ जोंखौ 15 बोसोर बिटिसि रायजोआ जोंखौ लाखिदों दाबो जों नुदों जोंखौ बहुत अनसायगासिनो दङ दिनै सरकाराव UPPL दङब्लाबो UPPLखौ सापर्ट खालामनाय गोबां जोंनि रायजो राजाफ्रा फिन जोंजों फैगासिनो दङ बेनो जोंनि प्रमान जे जोंहा बेवहाय बेस दङ ओंखायनो जों फुरा मा होनो जोङो थागथियारि फैगोन MP बिसायख'थियाव जों गेलेगोन आरो बेवहाय जों BJPनि मदद मोनब्लाथ' साबसिनबाव मस्ट वेलकाम जथेस्थ' जों गोजोनगोन
नङा जों बेखौनो खावलायनो लुबैदों दा बिथांमोना दिनै सरकार सालायगासिनो दङ जोंना खावलायनाया बेल' नोंथांमोना सरकार सालायनायनि नामाव जोंहा जि बिटिसिआव गोहो दङ सक्ति दं बेखौ मालाबाबो खमायनानै लानाङा जों दिनै देग नुबाय जोंनि गेजेराव 16टा डिपार्टमेन्ट खमायजाबाय बेवहाय डिसिफ्रा कमप्लिट पावार फांसनखौ सालायजोब्बाय बिटिसिनि एमसिलफ्रा जेबो पावार गैया बिथांमोननि जि माबा मा होनगोन बेखौ प्रट'कल बा बिथांमोननि जि पावार गासिबो लेस जाजोब्बाय दा ओंखायनो बेखौ नुनानै जोंबो अफिसाव थाबाबो जों दुखु मोनो मानो होनबा दिनै बुंनो थाङोब्ला बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि आखाइजोंनो बिटिसिखौ सृष्टि खालामनाय होनना बुंजायो दा बे हिसाबै जों बेखौ नुनानै जथेस्थ' दुखु मोननाय जों मोनो आरो बेथ' मोजां जागोन बिथांमोना जिहेथु हारिनि थाखायनो ओंखारबोदोंमोन मावदोंमोन बिथांमोना मालाबा सानाखैमोन जे बे एकर्ड जानायनि उनावहाय बेबायदि जागोन एकर्ड जाखांनानै जुदि बिथांमोना गावसिनि जि एक्स ग्रेसिया बेखौबो जुदि मोनाब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा थाबावगोन ओंखायनो निस्सय बिथांमोना दुखु मोनदों गाबखांदों आरो बेवखायनो निस्सय राजाफोरखौ फोजाखांफिनदों जाहाथे जाथिया खुनु दिगाव जोङो भुल फारसे थांनानै जोंनि हारिनि जाहाथे खहा जाया बेखौ निस्सय बिथांमोना फोरमायदों आरो बे जानो हागौ